बोसोरारि सनाथि मायथाइ फोरबो फारिलाइनि थामथि साननि जोबथा हाबाफारि आरो बे हाबाफारिनि नैथि हाबाफारि महरै आं फिरफिलाखौ बिरहोनाय जाबाय। फिरफिला बिरहोनायनि गेजेरजों जों दिनै धोरोमारि जथुम्मा हिसाबै जोङो दिनै फिरफिला बिरहोनायाव जोङो जिथुनिखि जोंहा साननारायणनि फिरफिला बे साननारायण फिरफिलाखौ आं बिरहोखांनाय जाबाय। लोगोसे फिरफिला बिरहोनानै जोङो दिनै बयबो दुलाराय ब्रह्म धर्म आफादाव बिथोन होनाय बायदियै जोङो बे फिरफिलाखौ बिरहोनाय जादों आरो बिरहोनानै जोङो साननारायणनि जिथुनिखि फिरफिला बे फिरफिलानि सोमोन्दै जोङो बिबुंथि लाखिनाय जादों। जोङो दिनै ब्रह्म धोरोम आफादा बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा सनाथि मायथाइ फोरबो खुंबाय। जोङो सनाथि मायथाइ फोरबो खुंनायनि उनाव बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि गासिबो भक्त आइ बाबामोना जोंनि साननाय हनाय आसार बेबहार आखल आखु धोरोम खुलुमनाय सिबिनाय गासिबो सना बायदि जालांनांगोन आरो राव फाव आखल आखु बेबहार पाति गासिबो बयजोंबो अनजानाय अनसायजानाय जालांनांगोन आरो धोरोम खुलुमनायाबो इयुनाव बयनि गुबुनफोरा बाख्नायनाय बायदियै साबसिन हामसिन खालामलांनांगोन होननानै जोङो बयखौबो बोसोन होनाय जादों। बेहाय जोंनि बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादाव गासै 6 गं आनसलिकनिफ्राय नुजाफैनाय जादों। लोगोसे मिरु आफादनि जोंहा आफादगिरि अश्विनी कुमार स्वरियारि आफाबो दं। लोगोसे मिरु आफादनि लोगो नेहाथारि बिनद बिहारि आफाबो दं। लोगोसे खुगा लाइसि आरो बिसम्बि सुजुगिरि आरो मासिगिरि आफामोनबो लोगोसे दं। जोङो दिनैनि फुंनि हाबाफारि जोबनायनि उनाव जोंहा गेवलां मेल दङ 12 बाजिनिफ्राय। बे गेवलां मेल हाबाफारियाव जोङो बयबो जोंनि धोरोमारि भक्त आइ बाबामोना ज' जथुमनायनि गेजेरजों जोंनि धोरोम सान्थौ बिजिरनायनि गेजेरजों जोंनाव जेसेबां गाहाय आलासिफोर लिंहरजानाय हांख्रायजानाय दङ बे आफामोनखौ लानानै जोङो जाफुंसार महरै जोङो बे गेवलां मेलखौ खुंफुंनो सानदों। आरो लोगोसे जायफोर आफामोनखौ जों हांख्रायहरदों बे मेलाव गेवलां मेलाव बे आफामोनखौ जों मान होनायनि गेजेरजों बयखौबो जोङो बिबुंथि लाखिहोनायनि राहा लामाखौ लानाय जादों। जाहाथे आइ बाबामोना बेफोरबायदि बिबुंथिखौ खोनासंनानै जाहाथे बयबो गाव गावनि मोजां बोसोन मोनलांनाय जायो बेखौनो जों आसा खालामनानै नैबे गेवलां मेलनि थांखिखौ जों बेहाय खुंनो जोङो बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि जानानै गुरुदेब कालिचरननि आदर्श आरो गुरुदेब कालिचरननि जिथु बोसोन बेनि बोसोन बिहोमाफोरजोंनो जोङो दैदेनलांगासिनो दङ बोसोनफोरबो होगासिनो दङ। दिनैनि लाइमोना सानसे इयुनाव नोगोरारि बेखायनो बे लाइमोनफोरखौ जोङो फोसाबनाया जोंनि गोनांथार। जोंनि गेजेरावबो माखासे लाइमोनफ्रा सोरबाफोर धोरोमजों लोब्बा गैया जानो हागौ नाथाय जों बे आफामोनखौबो लाफानानै लाइमोन आफाद दादों आइजो आफाद दादों मोनफ्रोमबो आफादफोरखौ सरजाबनानै जोङो जायफोर धोरोमजों लोब्बा गैया जायफोर समाजखान्थिजों लोब्बा गैया बे आफादफोरखौ बुजाय बराय जोङो धोरोम आफादा फोसावनायनि गेजेरजों बिसोरखौबो मोजां लामाथिं दिन्थिलांनायनि राहा लामा लानाय जादों। जाहाथे जोंनि बर' समाज जौगानायाव लामा एवस्रांगिरि आफा गुरुदेब कालिचरन बोसोनखौ बिसोरखौबो गनायहोलांनो हागोन आरो आफामोनहाबो आइमोनहाबो लाइमोनफ्रा खोनासंलांगोन होननानै जोङो आसा फारिनानै बेखिनि बिथोनखौ आफामोननो फोरमायनाय जाबाय।